Adi galai sele, kana hey. Bहा थांखो माथो दासिमबो फैला जौसो लोंना फैलायसिगोन बे Songsarni फैमारबायसो लोंनानै न'आव दङ या नोंलाय सांग्रामा हा बारा गोदानसो लाबोगारगोन हा सालि नों बेयावसो जना दं बहा लोंना फैलायखो नों मानो बांद्राय लोंना जाखो नों सिखारदो थौ न' सिङाव थांसै बिदि बांद्राय लोंबाय थाबा देहाया बोरै जानो बारा न'सोफाय जुगोन आं मिथिखा बिफा जोंहा जावैसोआ सानफ्रामबो रानि गेदेरखौ बुबाय थायोनो गथ' सासेबो मोखां नुयिनि थाखायनो बेथ' जानो होनना जायाखैलै बिमा बेफोर गासैबो संसारनि माया गेलेनायसो जों हाखु दाखु हरनायानो मोजां जायासै बिफा माब्लाबा सानसे नायना फैनांसिगोन खबरबो लायनो मोनथाराखै बाबा आं गुमैखौ मोजां खालामनो नाजागोन जोंनि खोथाखौथ' मानिखालानो नों नाजादो फिसा औ बाबा अनजालिखौनो लोंनो लिंलायनोसैलां हिनजाव गैयि समावनो हेलौ मिथिंगा भाई दङ ओरैनो न'आव जिरायनानै लोंलायनोसै फैदो हिनजावबो गैखाया दे जागोन दे थांगोन दे दे फैबाय था दे फैबाय था दे बहा थांनो ओंखारलायखो मानो नांबाय थांगोन नोंलाय आं जेरावखि थाङा माइरं गैयामोन मा नोंफानाव बिनालाय थां मा जाबावगोन जानाय लोंनाय जेबो उदिसखौनो लाला न'खरनि फारसे जेबो उदिसखौनो लाथारला मा सुवादालाय दाबो नुफैलालै गासिखौबो जमा खालामना दोनजोब्बाय आङो मिथिंगा भाई मोनफैबाय ना सफैबाय फैदो जिरायफैदो जिरायदो बथला जाबाय आं दङ फैनाया फैनायाव लामायाव एसे लेट जाबोबाय आंना दे होमबालाय भाजा साजाबो एवनाय जादियालै हिनजाव गैयिखाय हा उन्दैफोरालाय बहाथो थांदों मैयासो आलासिनो थांदोलै आदा दे लोंसाबदो जायोलै जेरैबाबो दे लुदो दे लोंदो हेभि जादोंलै माला दै एसे लायदो थांबाय र' लाना फैनि दे होमबा आदा लोंदो नोंनि बाजैयालाय आदा दंना
साला आङो बै लावगानि फिसाजोखौ लाबोनानै न'खरानो धंस जालांजोब्बाय आंहा फिसा फिसासो महरखौनो दिनैसिम दिन्थिनो हायासै बेफोरबायदि सांग्रेमा मानसिखौ हगारदोलै आदा न'आव लाखिनानै लाब गैया बेफोरबायदि सांग्रेमा मानसिखौ आंबा दोननाय नङामोनलै लावदो फंबाय एसे माथो खालामबावनो फंबाय खाफालानो बिदिनोसै आंना बेफोर जौखौ लोङाबानो आंहा सिन्थाफोरानो खारलालै फंबाय दे आदा फोजोबनोसै हालालै फंबाय न' फारसे आवगायनोसै नोंबा जेनेगासिनो बे आंखौ दे आदा होमबालाय दे जादो दे फंबाय बहा थांनो ओंखारलायखो फिसा दिनैसो गुवाहाटिनिफ्राय फैदों दानो बहा थांनो ओंखारलायखो औ आफा गामियाव एसे बेरायना फैनि आं गामियाव बेरायनो मोनिया एसे गोबाव जाबाय दे फिसा थाबैनो फैफिनबानो जाबाय आंबो बाजाराव थांनि जागोन दे आफा बेदरफोर मोनबा बाजारनिफ्राय एसे लाबोफा जागोन दे फिसा नों थाबैनो फैफिनबानो जाबाय दे बिमा थाब ओंखार सानाबो देदेनबाय थाब थांना थाब फैनांगौ जाबाय र' नानि जों नोंबनाव थांना फैनि खामानिफोरखौ स्रां स्रिं मावना दोन अखाबो फैगौ जागोन दे आइ आब'खौबो फैबा लाबोफादो थांनोबो मोना मानोबो मोनानो
नायनो लुबैसोगारदों आङो। सालि नों बायदि गथ' जोनोम होनो रोङि हिनजावखौ आंनो नाङा। ओंखारलां नों बे न'निफ्राय। मा जाखो रानि फिसा? सिखार फिसा। आयै आफा जावैसो मा खालामनाय जादों बेफोर? बेयावसो हाबा जानाया दिनैसिम 3 बोसोर जालायलांबाय। आंनो दिनै गथ' सासेनि मोखांखौनो दिन्थिनो हायासै। नोंनि फिसाजोआ सासे सांग्रेमासो। जावैसो जोंनि फिसाया सांग्रेमा बियो थार। नाथाय बियो गाव जानो नाजायाखै। जावैसो आइ रानिखौ जों नोंनो मोजां जागोन सानना साहा गुदाखौ हरदोंमोन। नाथाय नों बिदिसो खालामबाय। जोंनि मेगननि सिगाङावनो जोंनि फिसाखौ बुबाय। सि लाजिनाय मोनबाय जों। बास बेयावसो। अनजालु बांद्राय दा बुंसै। आरो रानि नोंबो ओंखामा संहैदो आरो नोंसोरबो थांनो हासिगौ। आरो आंनि न'आव दिनैनिफ्राय आगान दा होफैसै। आयै आरो आफा फिसा नोंसोर थांदो। नोंल' मोजां थादो फिसा। जागोन आफा। बिमा मा लाबदो होलांदो फिसानो। आयै जाबाय फिसा। आफा थादो फिसा थादो। बांद्राय दुखु दा खालामबाय थासै फिसा थादो। दैजिरि आं नोंखौ बावनो हानाय नंला। थारैनो जोंसार आं जेब्ला नोंखौ नुजेनदोंमोन अब्लानिफ्रायनो आंनि गोसोआ नोंनि फारसेल' जादोंमोन। नाथाय दैजिरि नोंनि आइ आफामोना आंखौ बिजामादै महरै गनायगोन दा? जोंसार नों जिंगा दासि। आइ आफाया आंखौ जेबो बुंखाया आरो जोंनि मोजां मोनलायनायाव हेंथाबो होनो हाया। नाथाय जोंनि मोजां मोनलायनाया माब्लाबा सिमां जालाङोब्ला दैजिरि? जोंसार बेफोरबायदि दा बुं नोङो। थौदो थांदोनोसै। थौदो बिदिब्ला। अनजालु आं न'आव थांनानै फैहैनि। आफानाव रां एसे लायना फैहैनोसै। जागोन दे देहाखौ बांद्राय मोनदों रानि नामा? थाब थांनानै थाब लानानै फैदो। जागोन दे। बिफा देग्लायलाय माइफोरालाय बोरै जागोनसै?
ओंलै बिमा मुलि होबाबो खारथारलासो एम्फौफोरालाय मुलिखौनो खेबसे होबावनांसिगोनलै बिमा नानियालाय बहा थांदो बिमा जानोहाय दहाय सोरबा फन खालामब्रबनानै गामियाव ओंखारलांदोंमोन दाबो सफैला फैदो लाजिनाङा फैदो हाबफैदो जोंसार जोंहानि आइ आफाया खुलुमबाय जिरायदो फिसा बहानिथो जाखो फिसा आलासिया मथंगानि बाबा आंनि कलेजनि लोगो अ बाबु नोंसालाय सोर सोर दं न'आव जोंहा न'खराव आं आरो बाबाल'सै आं उन्दै समावनो आइया आंखौ नागारनानै थांदों दुखुसो होफ्लांनाय जाबाय बाबु दे होनबा नों थाथ' आं दै लायना फैनि नो लोंदो दैया आं नांथ'लायला दे दासो गयजादों आं ओंखामखौनो जालांनो हासिगौमोन बाबु नांथ'ला दे दिनै मादै मालाबा फैबा जालांसिगोन आं दे होमब्लालाय थाथ'दो होमबा आदै मादै फिसा ससे दोनहरदो ओंखामबो जालांदियाना जालांनो हागौमोन जेबो नङा दे मालाबा जालांगोन थांदो होमबा औ दे आयै आयै अ माथो नानिसो फैदोंलाय फै जिरायफै नानि दैजोरि सियारा लाना फै नोंबो फैदो र' आं माथो आइरानोसो फैदोंलाय नो जिरायदो आब' माथो खबरमोन नानि हाखु दाखुनो अ माथो खबरमोन फिसा माबा फैसासो लांनो फैदोंमोन आङो एसे हा मानोथो नांब्रबगौ जाखो फिसा दाखालिनिफ्रायनो नोंजामादैया लोमजागासिनो दङ र' आं लायना फैनि हा जावैसोआलाय माबायदिथो लोमजादों फिसा गोब्राबैनो लोमजादों आइ मानोथो जोंनोलाय सिगाङावनो खबर हरदिया गाव खबर हरनो होयैखाय हरनाय जायाखैमोन आयै आब' गुमैखौ मोजाङै ट्रिटमेन्ट खालामना नायदो औ बिनानाव नाजानिसै फैसान हानान दासिमबो सौला बे 5,000खौनो लांग्रोदो फिसा दायो आंनावबो फैसा गैया बिदिनो नायग्रोदो जागोन दे आफा दे फिसा बिजोंनो नायहैग्रोदो दे आयै आं थांनिसै आफा दे फिसा थांदो
दैजिरि थाथ' दे आब' गाबोन थांनोबो हागोन आब'। थांदो फिसा। दे जागोन बिनानाव। दे आब'। रांखौ मोनबोबायना नों रानि? औ एसेल' मोनबोदों बांद्राय मोनबोआसै। बांद्राय मोनबाय नामा देहाखौ? औ। माथो दैजिरियालाय दानो फन हरफिनलायखो? हेलौ दैजिरि मा सिरियास? दे थांगासिनो दं आंबा नोंबो रेडि जाना थादो। गुमै देहाखौ बांद्राय मोनबाय नामा गुमै? दैजिरि नों फैबाय मोजाङानो जाबाय। आरो बे सेंग्रायालाय सोरथो जाखो? बे सेंग्राया आंनो मोजां मोननाय गुमै। बेखौबो लाबोफाबाय मोजां जाबाय दे। आदा रानि आंखौ निमाहा होदो रानि। जिउआव आं नोंखौ जि खस्थ' होबोबाय रानि बेफोरखौ गासैखौबो निमाहा होदो रानि। आरो बैनाय नोंबो आं जा दुखु होबोबाय बेनि थाखाय आंखौ निमाहा होदो बैनाय। नों बेफोरखौ मा बुंदों? जाबाय बेफोर बाथ्राखौ दा गोसोखांसै। हामा बिदि बुंनो। रानि आरो आं थांना थानाय नंलिया। बिदि दा बुंसै। आदा आदा